बेयावसो एसे दं खोमालै बेना गिदिर गिदिरमोन ना एसे बेनि गिदिरथ' बेना फिसा फिसा गोजा बाहा गिदिरखाय गिदिर जाबाय आरो आदै नारसिना होदोलै दैया बांद्राय जाबावबाय उसिबायसो आयौ माथो बिथिं दंजोबो हा नायबावमान गेब्रुजोब्बाय गनबो गैलालै माबा गोजा माथो बिबार खारगोना खारलालै बेलाय आदै A few moments later. बासिखांबाय फिसा फिसा दंबावो एवसिगोन दाना दाबो माने हानफैयाखै हानफ्लांग्रायानो थाबायफिनबावलायबाय नै गोदोलै खामजोबसिन खालामदों बरिया गोथाव जागोन हाहा खुदैसो गबाय बेनि माखौबा होदो बाराबा फानलु होदवा बेखौ होखायाखै दा खनसेबो बेखौ होग्रोलाय दा साखि नायना होनो हागोनलै नङाबा दा बाब्लाबायबा जानो सुखुवा बे जाथ'सिगोनदां दा साखि नायना होजागोनलै गेब्लेयालै गोसायेर दोनखानानै दासो एसेल' जाखागोन इयो माबायोना रानो खामथाबगोन बे माबाया माया खामालै खोबथ' दसे दै रानथों